भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा मन की बात बुंथिनाय हाबाफारिनि गेजेरजों आसाम क'क्राझार जिल्लानि गोदान फ्लाइअभाराव मर्निं वाक खालामग्रा हान्जानि 3 किल'मिटार सिबस्रांनाय हाबाफारि लानायखौ मिथिनानै साबायखर बावहरदों। असम के कोकराझार में ऐसे ही एक प्रयास के बारे में मुझे पता चला है। यहाँ मॉर्निंग वॉकर्स के एक समूह ने स्वच्छ और हरित कोकराझार मिशन के तहत बहुत प्रशंसनीय पहल की है। इन सब ने नए फ्लाईओवर क्षेत्र में 3 किलोमीटर लंबी सड़क की सफाई कर स्वच्छता का प्रेरक संदेश दिया। इसी मख'जाथावदि मर्निं वाक खालामग्रा सहरनि गुन गोनां साननो हनो गोरों मेलेमजिबि सांग्रां सुबुंनि हानजाया मर्निं वाक खालामनायजों फोसाबस्रांनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बिथांमोननि बेबायदि बाख्नायजाथाव हाबाखौ नुनानै भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा क'क्राझार सहरनि मर्निं वाक खालामग्रा हानजाखौ साबायखर बावहरदों। बेखौनो नुनानै दिनै मर्निं वाक खालामग्रा हानजाया खौरांगिरिनि गेजेरजों गोजोननाय फोरमायदों आरो इयुनावबो बेबायदिनो लासै लासै समायनासिन खालामनो हानाय बायदि साखोन सिखोन लाखिनायजों लोगोसे बिफां लाइफांफोरखौबो गायफालांगोन होनना बुंथिदों। जोबोद मोजां खोथा खोनानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। सैमा आथिं ग्रुप जोंनि बे मर्निं वाक टीमा बे प्रग्रामखौ जों दाखालिनिफ्रायनो दिनैनि सेकेन्ड फेज बे हाबा मावनायाव जों दिनैहाय बे बाथ्राखौ खोनानो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। ओंखायनो जोबोद साबायखर बिथांनिसिम बेबायदि थुलुंगा होनायनि थाखाय। आरो माबाफोर खामानि मावगोन उनफोराव जोङो आरोबाव जोंनि हाबाफारिया बेखिनि जोङो बे फ्लाइअभारखौ आगोल साफा खालामग्रोनो नागिरदों। दिनैसो सेकेन्ड फेज आरोबाव दंबावो खामानिया जोबोदनो गोलाव। बिफां गायनायनि हाबाफारिबो जोङो लागोन लासैनो सेराव। क्लिनलिनेसआ बे जोंनि मेइन थांखि फार्स्ट उनावहाय बे बिफां लाइफां गायनानै फुरा साफा खालामनानै जोङो टिप टप लाखिनो सानदों आरो फिउचार जेनेरेसना जाहाथे जोंनिफ्राय बेबायदि हाबाफारिखौ सोलोंनो हाथों बेखौ जों आसा खालामदों आरो। आनन्दित হৈছোঁ আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ মহামান্য প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীজী যি ধৰণৰ আমাৰ সীমা আটিং মৰ্নিং ৱাক গ্ৰুপৰ যিটো চাফাই অভিযান এইটো লৈ পেলাই ডিডি নিউজ চেনেল আৰু AIRৰ যোগেদি আমাৰ যোৱা দিনবোৰৰ যিটো চাফাই অভিযান এই চাফাই অভিযানৰ বিষয়ে আমাকো সামৰি লোৱাৰ নিচিনা কথা এটা ওলাব ডিডি নিউজৰ বা AIRৰ যোগেদি আমি গোটেই আনন্দিত। আৰু আমাৰ সেই বিষয়ে আমাৰ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ আমাৰ মাননীয় DC বাইদেউ আমাক নিজাববীয়াকৈ খবৰ লৈছে আমাৰ কাৰ্যকলাপৰ বিষয়ে। গতিকে আজিৰ দিনত আমি আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰীজী মাননীয় নৰেন্দ্ৰ মোদীজীক আমি আমাৰ সীমা আটিং মৰ্নিং ৱাক গ্ৰুপৰ ফালৰ পৰা আমাৰ কাৰ্যকলাপৰ জৰিয়তে এই নিউজ চেনেলত আমাক প্ৰশংসা কৰাৰ নিচিনা বা উৎসাহিত কৰাৰ নিচিনা যিটো কথা ওলাইছে সেইটো শুনিবলৈ পাই আমি অতি আনন্দিত। যোৱা বছৰতো তেনেকৈ কাম কৰিছিলোঁ আৰু অনাগত দিনবোৰত আমি আশা কৰিছোঁ যে এই কোকৰাঝাৰ যিটো ফ্লাইঅভাৰ আৰু টাউনৰ চুবুৰীয়া অঞ্চলবোৰত যিমান যেনেকৈ চাফ চিকুণৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে বা আমি যেনেকৈ দেখিবলৈ পাইছোঁ সমাজক আমি তেনেকৈ চাফ চিকুণ কৰাৰ যিটো মানে পদক্ষেপ বা যেনেকৈ চিকনি সেইটো আমি অকণমান চবকে যদি আমি এৱাৰনেছ এটা আনিব পাৰে তাৰ কাৰণে আমি অনাগত দিনবোৰত সময় অনুযায়ী আমি তেনেকৈ কাম কৰি যোৱাৰ কাৰণে প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ বুলি আমি আশা এটা ৰাখিছোঁ। আপোনালোকৰ গ্ৰুপত কেনে ধৰণৰ বা প্ৰফেশ্যনৰ ব্যক্তিবোৰ আছে আপোনালোকৰ গ্ৰুপত? ক'বলৈ গ'লে আমাৰ যিটো মৰ্নিং ৱাক যিটো গ্ৰুপ সীমা আটিং বুলি গ্ৰুপ ইয়াতে কমচে কম ইয়াত NGO নন NGO গভ ছাৰ্ভেণ্ট বা নন গভ ছাৰ্ভেণ্ট তাৰ লগতে এক্স ছাৰ্ভিচমেনসকল ইয়াতে জড়িত আছে, ডক্টৰসকল ইয়াতে জড়িত হৈ আছে, ৰিটায়াৰ্ড পাৰ্চন ইয়াতে জড়িত হৈ আছে, বিভিন্ন ধৰণৰ বিভিন্ন শ্ৰেণীৰ মানুহ ইয়াতে জড়িত হৈ আছে। गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो।
24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।